हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दङ दा गोबांथार कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय BtC साख्रिनि रिजाल्ट बेनो जाबाय फाइनालिस्ट ग्रेड 4 साख्रि एन्ड बेनिफ्राय फोरोंगिरि साख्रि जेरै ग्रेड 3 नि GT PGT नोंथांमोननि साख्रि दा बेनिफ्राय फरेस्टनि एग्जाम जाबाय नोंथांमोननि ग्रेड 1 आरो गार्डआव दा बिनि एग्जामनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन गोबांथार कमेन्ट्स खालामदों दा लोगोफोर गोबां बिजियाव दंमोन बिनि थाखायनो नोंथांमोननो आपडेट खालामनो हायाखैमोन लोगोसे कमेन्ट्सखौबो रिप्लाइ खालामजोबनो हायाखै दा जियानो जा जों बेयाव कभार खालामगोन नोंथांमोना नेक्स्ट लेभेलनिफ्राय भिडिअ मोनलांबाय थासिगोन बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव स' बेखायनो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनगोन दा जोङो CSP नि पर्टेलाव फैबाय आरो बे पर्टेलाव फैनाय लोगो लोगो जों मिन्थिगौ जे एडमिटआ जों बेयावनो डाउनलड खालामदोंमोन ग्रेड 4 हिसाबै अके दा लास्ट इन्टारभिउआव जादोंमोन ITI गोनांफोरा मोनदोंमोन आरो कन्डाक्ट खालामदों जों मोननाय बादिब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटिया जेब्ला खालामदोंमोन ना माखासे प्रसेसआव BtC साख्रियाव एन्ड बेनिफ्राय CSB आ खालामदोंमोन ग्रेड 4 आव दा बेखौ नायोबा गासै 193 पस्टनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन गोबांथार माने फाइनाल रिजाल्ट नेगासिनो दङ जायफ्रा मोजां इन्टारभिउ होदोंमोन एबा भाइभाखौ होदोंमोन दा गोबां सर्सआव मोननाय बादिबा नोंथांमोननि रिजाल्टआ फैगासिनो होनना खोनादों नाथाय फिक्स डेट नङा दा बेनि सायावनो जों कभार खालामगोन दा जों मोनसे बाथ्रा सिगाङाव थांग्रोगोन बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव थांनाय लोगो लोगो जों माखासे रेफारेन्सखौ लानांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रि गोबांथार नोंथांमोना नेगासिनो दङ बेनो जाबाय GT PGT जायनोखि दाखालि टेट होदोंमोन हाई स्कुल लेभेलाव दा बिथांमोननि रिजाल्टआ माब्ला मोनगोन बेखौबो जों बेयाव डिसकास खालामगोन दा बेखायनो जों अफिसियेल साइट बेयाव फैग्रोबाय बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो मोनसे नटिसखौ जों नायनांगोन जाय नटिसआ जोंहा दाखालिसो रिसेन्टलि एन्सार किस होदोंमोन बेनो जाबाय रिजाल्टनि आपडेटआ बेनो जे एन्सार किसआ खाबाय बेनिफ्राय बेसेबां मोनदों कमेन्ट्स खालामना दाबाव जायनाखि टेट होदोंमोन बे रिजाल्टखौ नायोबा नैबे जानुवारि दानावनो गभर्नमेन्टआ होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा होनगासिनो दङ स' नोंथांमोना बे दानावनो नोंथांमोना मोनगोन दा 27 जानुवारियाव एकर्ड दङ ना बिनि सिगां नोंथांमोननि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ बिथाङा सिबा बुंदों जेब्ला BTR ना जे जानुवारि दानाव होगोन होननानै एन्ड बेनिफ्राय फरेस्ट तो फरेस्टआव जोंहा एग्जाम थांबाय बेनो जाबाय ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआव दा बे जानुवारिनि नङाबा फेब्रुवारि दानाव फैगोन दा बेखौबो सर्सआव मोनदों नाथाय फिक्स डेट नङा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननिया फेब्रुवारि मार्च एप्रिलाव फिजिकेल टेस्ट जानाय चान्सआ दंखायो मानो होनोबा जोंहा ओरै एप्रिल जोबनाय लोगो लोगो माखासे इलेक्सननि बारहावा नांगोन ना बिनि सिगांनो चान्सआ दङ रिजाल्टआ दा बेखायनो 27 जानुवारिसिम नेथ'दो माबा मोनसे आपडेट फैनो हागौ नङाबा फेब्रुवारियाव नोंथांमोननि ग्रेड 4 बेनिफ्राय GT आरो लोगोसे फरेस्टनि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ आरो दा बेनिफ्राय ग्रेड 3 जोंहा दंमोन ना बेनो जाबाय मार्चआव जानाय चान्सआ दं एग्जामा एन्ड WCD तो WCD बेनिफ्राय जोंहा स्टाफ नार्स दंमोन दा बिनि एग्जामा नोंथांमोननिया थाबैनो जासिगोन फेब्रुवारि दानाव जानाय चान्सआ दङ ग्रेड 3 लेभेलाव एन्ड बेनिफ्राय मार्चआव जोंनि नर्मेल 372 बे पस्टनि एग्जामा जानाय चान्सआ दङ आरो जेब्लानो गोदान अफिसियेल नटिस एबा सर्सआव मोनगोन अब्लानो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन दा गोबां बिजियाव दंमोन बेखायनो भिडिअ खालामनो हायाखैमोन आरो दा जियानो जा नोंथांमोना दिनै एसेब्लाबो आपडेटखौ मोनग्रोबाय नेक्स्ट लेभेलनिफ्राय गोदान आपडेट मोनगोन बेनो जाबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव